नानि नोंलाय माथो देरथारबायलै आयु माखौ नायगासिनो नोंलाय सैमाखौ नायबाय थादों सैमा नुबाथाय मार गिखायो नानिया नानि थां गांसो जाहैदो न'आव गोबावथार फैना थाफैबाय माथो नोङो उखै गाबाय नामा नोङो हा उदैया बुंना दंखायो थांदों थां नानि थां गांसो जाहैदो बुजि मोनसै थां होननायखाय थांबायानो मानसि रखम फिथा जानो फैदोंमोनलै नोंसानियाव बिबारि आइ गैला फिथा मा फिथा गैला ओहो जोबजोब्बाय जोब्बाय इसिबां थाब जोबो आरो आंनो होनो बादों खोनालै नोङो आइ बिबारि गैयालै एसेल' सावखादोंमोन आं देलै दे नाङा दे नोंसोरनो जासिना ला उदै बुंजासे गोरनाया लागि माबायदि मानसि मार बियो माबा गैया होनबाबो बुजि मोना गावनि गोसोआ गेसावखाय जोंफोरखौबो गेसाव सानो खोना माबायदि बुंथारदो बिहासो नोंसोरनो जा उदै बुंजासे गोरनाया लागिनो आयै माबायदि मार मा जेबो बुजि मोनालै गावखौलाय सोरथ' दिनैसो फैनो होदों फिथायानो जोबजोब्बाय मानसिफोरा फैबाय थादों नालाय आंबो होबाय थाबाय थायो नामा माबा फिथाया दाखालिलाय हरफानो सानदोंमोन आं टिलुनो नाथाय आरो रागा जोंखांनानै हरफायासै आं जोंफोरखौ अनबासो अननाय मोनगौमोन नोङो जा रोखोम सैमा रोखोम बाहायखायोमोन जोंफोरखौ दासो नांगौ जादों जोंफोरखौ खोब दासो मिसाखौनो बिबारि आइ मोस्रोम आइ टिल्लु बाबु लाजियाबो खोना स्लेब बुंफ्लासोयो ओमफ्राय ओजोंबा सिरि सैथारा जोंफोरखौ फिसाफोर बिनो फैबा बा मायबाफोर जानो फैबासो मिसाखौनो स्लेब बुंफ्लासोयो आरो आइ जाफ्लासोयो लुदुमियाबो लानाव थांनि र' आंखौ दहाय लिंहरदोंमोन थाङाबाबो आरो गाज्रि मोनगोन थांना फैनि र' जाला आब' आंगायजोब्बाय नो जा नोङो आब' आंबो जासोबायलै बिबारि जाथ'ला नों जाबावाखै माने नांला आब' आं जानो हाला एकदम बुरजाथार जाथारबाय आयु दे जानो हालाबालाय थांसै दे आब' ओंखाम संनांगौ आंहाबो मोस्रोमबो गैयाना मोस्रोमा गैया फैथ'वाखै न' ओहो फैथ'वाखै आब' सनाथि आगैखौ डक्टरनियाव लांनानै थायाखैनो समफोरसो लांगोन ना मायोथाय माने गिदिर डक्टरा फैयाखैनो ओमफ्राय किडनिया गाज्रि जाथारदोंनो औलै आब' गाज्रि जामारदोंनो दाबा आरो फैसायाबा थोयोना थोआ हाबो फानदों एसे ओमफ्राय आंनिफ्रायबो लांदों अन्थाव बाथावनो बोरैबा मोनलायलाङो आङो सिख्ला मानसिफोरखौ बेफोरबायदि बेराम जानाय खोनाबाथाय जोबोद दुखु मोनो आङो औलै लुदुमियाबो नंमारगौ मोजांथारमोनबो सनाथि आगैया गथ'आ मोजांफोरनियासो बेमार जामारोलै फापिफोरनियासो जानो रोङा जानाङा देनाय थेवब्लाबो आरो माबा मोजां मानसिफोरनियासो माबा गाज्रि बेमार जायो नंमारगौ दे आब' लुदुमि आब' थांसै आरो होमबा आंबो गामिसिम थांनि र' जोंहा बेसर फुनो जाबाय बेसर फुनाय मानसि नागिरैनि दाखालिनिफ्रायनो नागिरगासिनो गैया रावखौबो हाजिराखौनो मोनाखै मोनगौमोन बयबो फैदोंना एबारो मालाय गावबा गाव न'आवनो फुजोबदों बेनिखायनो रावबो सम मोनाखै नागिरैनि र' थेवब्लाबो ओइ लुदुमि आब' गब्लि बिमा आयंखौ सोंहैयाखै मानो बियो फुगोन खोना दे ओरैनोसो थाबाय दङनो बियो रावबो हाजिरा खामला मावनो लिंफैयाखैनो फैगोन खोना दे फुनो नंमारगौथ' बे गब्लि बिमाखौनो लिंहैनोसै आंबो फुफागोन देनाय थेवब्लाबो सानथाम सानब्रैसो नांगोन बिगानै ना बे आरो हारसिं गोबाब फुनो आरो आंबो फुबाय थानोबो सोलाबनाय नङा आंबो आरो हिसान दादोंना रुनाय होमबा आं नोंजोंनो ससे थांफानि दख'ना गानहैयो र' नों दसे नेथ' दे जागोन दे आब' ने आब' बे फिथाखौ लांफा आं जाला दे लाबो होमबा जालाबालाय गब्लि बिमा आयंआ मोजां मोनसिगोन दे न'आव ओरैनोसो थाबाय थादोंनो रावबो हाजिरा खामला मावनो लिंफैयाखैनो जोबोद मोजां मोनखागोन आयंआ थोन मोनसेबाय जासिना लानानै बिबारि आब' लाबोनाय बेदरखौ साननैयानो जाबाय आरो सानसे थांबावगोन आयै आं जाखांबाय नै बेदरा लांफैदो मानो ओंखाम जाया नामा जानोसै र' दसे थानानै बेदरखौ जाजोबनो हायाखै नामा ओहो हाला आयै बेखिनिखौ दोनदो दायो हराव जालायसिगोन ओमफ्राय गाबोन फुङाव जानो हाला होमबा बिदिनो दोनबाय थानोसै एसेबां दिन उदै गाज्रि जाबालाय मानो जालाबायनो उदै गाज्रि फुदुंना दोनबानो जाबायना
दे फुदुंना दोनगोन दे होमबालाय। नोंनि भांखौ खोबना दोनदों दे आं आयै। बे ना पिसखौ जादो मानो दोनखो? बे नाखौबो दायो हराव जानो हागौमोन। जाहाय आइ जा बेफोरबायदि दोनबाय थानाङा जाना दोन नाखौ। आरोबा माला मोनजाबावो आयै? बानलु बाथोनजों आरो संख्रिजों बेसां जाबाय थानो आयै आं बाबाय। दे हाजिरा मोनबाथाय हाजिरा मावनो थांगोन दे होमबानिया जानो हागोन आइ। नोंखौबो माथो रावबो हाजिरा लिंफैया। मादै मादै र' थांगासिनो। सोर फैदोंबा? माबा लुदुमि आब'नि रखमसो खोनादों आं माथोखौ। बेनोथ' खोना थांनि र'। मानो फैदोंबा जोंहानियाव? फै लुदुमि जिरायफै। नाङा दे मादै जिरायथ'ला आं माबासो सोंनो फैदोंमोन नोंनियाव। मायोमोनबा? माबा मादै नोङो जोंहानाव बेसर फुनो हागोन ना हाजिरा? हागोन माला फुनांगौ? गाबोन सोलाबगोन ना मादै? सोलाबगोन दे लुदुमि आंल' हारसिं ना सोरबा फुबावगोनबा? हारसिं फुनांगोन नोङो मादै बिघानै फुनांगोन आरो माने रावखौबो मोनाखै आं नागिरनानै दा नोङो हारसिं फुनांसिगोन आरो हारसिं माने आंबो फुफागोन देनाय। दे थांगोन दे गाबोनो। लुदुमि आब' रावखौबो मोनाखैबा आंबो फुगोन दे हागोन नोङो गब्लि आगै? हागोन आरो नोङो खस्थ' मोनगोन बायसे फुनाङा दे नोङो आं फुगोन। आयौ मानो हाया जानो आंबो फुगोन दे लुदुमि आब'। दे जागोन दे फुनो हागोनबालाय मोजांसो आंबो रावखौबो नागिरना मोनाखैमोन। 250 होगोन दे ओमफ्राय ओंखाम साहा होजोबगोन। जागोन दे लुदुमि आब' थांगोन। दे होमबा गाबोन फुङावनो थांना दे। बेसांसो टाइमाव थांनांगौ? बिदिनो 8था 8:30फोराव थांबाबो जागोन दे। दे होमबालाय। फिथाबो गैलालै लुदुमि नङाबा जानो हागौमोन। नांलाया दे न'आवनो आमदानि जासिबाय आं। बहा जोब्बाय जानो। दे होमबा गाबोन थांमार दे नोंसोर सानैबो। जागोन दे। आयै दासो गोसोखौ स्रां मोनबाय आं। आंबोहाय आइ मास मोनसे माने ओरैनो जना थाबाय रावबो लिंफैथाराखैमोन एबारसो लुदुमिया लिंफैबाय दे। बिघानैनो आयै जोंफोरो साननै सानथामाव हागोन ना? सानथामाव हानांगौ साननैयाव हायाबाबो सानथामाव हाथारगोन। 250 होगोन होनदों न'? होमबा जोंफोर सानथाम 250 फैसा मोनबाय थागोन ओमफ्राय जानोबो मोनबाय थागोन। आङो बेसर फुनानै स्वेटार गांसे लागोन आंना स्वेटारानो जिजोब्बाय। आंबोथ' बेखौनो सानदों र' आइ नोंनिया स्वेटारानो गैया जादों। नोंनियाबो नोंनिया आंनियाबो गैया जादों। नोंबो गांसे बायना लानो हागोन आरो। आङो स्वेटार बायना लाबा माखौथ' जागोन आइ? आयै बेनोथ' बेफोरखौ बायबाथाय जोंफोर जेबोखौनो जानो मोननाय नङा। आयै अक्सननि मोनो माथो अक्सननिखौनो बायनो हागोन दे आंबो अक्सननिखौनो बायगोन आयै। नंमारगौथ' आइ मोजां ओंखारोथ' अक्सननियाबो। ओंखारोथ' र' आयै। गांजेमा गोसोम रानिया माथो गाबोनो न'आव थाङोनोलै माथो थांनायनि जेबोखौनो नाम लायाखै थांगोन ना थांला? गांजेमा गोसोम मायो? गाबोनो न'आव थांगोन होननाया थांगोन ना थांला नोङो? थांगोनबालाय माथो आंखौ जेबोखौनो बुङाखै। नोंखौ लांफानोनो गोसो गैला आंहा। मा जाखो थांमारगोन ना थांमारा? थांगोन होनना बुंदों माथो खोनायाखै आरो नोङो? थांमारगोन न' आं नोंसानाव थांनो लुबैसोदों। न' गोबायखौनो नायनो थांमारसै होनबा नोङो? मा जायोखाय? माखौबा थांनो लुबैसोदों ना जोंफोर गामियावबो सोरबाफोरसो गोसथोनाय दंखुमायोलै बेनिखायनो थांनो खां जागासिनो बियासो। होमबा आङो दख'ना दिहुनहैनि र' माखौ गाननाय जायो नायनि र'। नायहैबानो जाबाय। ओमफ्राय नोङो दिहुनना दोनखाबायबा? दिहुनाखैलै गाबोन दिहुननानै गाननानै थांखानोसै। बे गांजेमा गोसोम रानिया मानो बोरैबा थाग्रा जादों मानसियानो आरो एसे बोरैबाबो रायज्लायग्रा जादों मानोथाय हमनानै मोनला माथो। दा बेबो सोरखौबा सिरि गोसथोमायोलै ब्रेकआप खालामजायाखैथ'? नंमारगौ खोनाहाय। सनाखौ बुंहरनि र' गांजेमा गोसोम रानि लानाव आलासि जानो थांगोन होननानै। नङाबा खिन्थायाबाथाय गाज्रि मोनगोन बियो गाज्रि मोनसोयो आंखौ गोमाजानो गिसि खोना। बियासो सिगांनिफ्रायनो आंखौ सिरि गोसथोमाबाय थायोमोन उन्दै तेप्राप्रानो। फन खालामनि र' खिन्थायाबाबो दाय नांजागोन। हेलौ मा खालामदों? दङ र' ओरैनो सना नोंलाय? नोंखौनो गोसोखांबाय दङमोन आं। नंमारगौ ना? नङा थायो आरो सोरबा। माबा सना आङो गाबोनो गांजेमा गोसोम रानि लानायाव आलासि जानो थांनो नागिरदों र'। गांजेमा गोसोम रानि लानायाव आलासि जानो थांनो नागिरदों?
औ मानो आयु मानोनो आलासि जानो थांनो नागिरदों बा मा आं थांनाङा आरो आलासि जानो थाङो थां थेवब्लाबो थाब फै दे बा थांनोनो हायाखै फैनायनि नामखौ लाबायानो ओरैनो खैदिनसो थानो सानदों नोंसोरलाय सानथाम सानब्रैसो थागोन होनदों एसेबां सानथाम सानब्रै थानाङा एसेबां सानथाम सानब्रै नोङो मानो थाबालाय मा जायोखाय सानब्रै थायाबाबो सानथामखौ थागोन आरोलै सानसेल' था मोनथिबाय मानो सना आंखौ मानो थानो होआखै नोङो आं थानो लुबैदोंमोन नोंखौ जुदि बिसोरनि गामिनि सेंग्राफोरा जुदि फसायनानै ओमफ्राय जुदि नोंनियाव नाम्बार बियो नोंथ' हरालासिनो थानो हायाना नोंथ' हरखागोन आयु सना आंलाय मानो हरनो बिसोरनो नाम्बार नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैया आरो दङ सना थेवब्लाबो गिनाय मोनो आरो दा नाम्बार बिबाथ' नोङो होनोबो हानाय ना आं होआलै नै बिद्दानोबो होआ थेवब्लाबो बारा दिन थानाङा थाब्लाबो जेन साननै था बेनि बारा थानाङा दे सना एसेबां गियो नोङो गियोथ'र' नोंखौ जुदि फसायनानै सोरबा बोना लाङोबा मा जागोन आं थांबासो बोना लांनो हागोन बिसोरो नोंखौ किडनाप खालामना लांबालाय आयु आंखौलाय मानो किडनाप खालामना लांनो बिसोरलाय आं एसेबांबो समायना नङा दे नंलाया नों जोबोद समायना नोंखौ सेंग्राफोरा नायसोयो नोंखौ जुदि सेंग्राफोरा नायना आं बिसोरनि मेगनखौ एख्खाजोबना होनो लुबैयो आयु सेंग्रा मानसियालाय सिख्लाफोरखौ नायखायो हा नोङो सिख्लाफोरखौ नाया होमबा नाया आङो नायबाबो गाज्रि नोजोराव नाया नोंखौ दि दा सेंग्राफोरा गाज्रि नोजोरै नायोना आयु आंखौलाय एसेबांथ' नायोना आंलाय माथो फात्ताखौनो मोना नोंलाय अबाव फात्ता मोनो नोङो नायबासो फात्ता मोनगोन दे गिनाङा दे आंनि सायाव फोथायना लाखि नोङो सना दे आङो दख'ना दिहुननो नागिरदों र' गाबोन थांगोन नालाय दे बारा दिन थानाङा दे सना थाया दे थाया साननैल' थागोन आरो नोंखौ जाहोनो हागोन बिसोरा माथो न'आव जेबोआनो गैयानो आरो बा थानोबा जायगा दंना गैया आजिखालि सोलिनो ओरै खस्थ' जाला खोना माबा बिदायाबो हाबा खालामबायना खामानि मावनो थाङो माथो आरो आं फैसा लांगोन हाथाय खालामना होगोन आरो जायगा दङनो माथो दे थेवब्लाबो बारा दिन थानाङा दे सना दे थाया दे